हेलो लोगोफोर बेरे फुंजानि वेलकाम सनाफोर आहा दिनै नै फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव दिनै फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ नायलांगोन ओमफ्राय नै मादैया मा गानदोंलाय दिनै चाइनिस जुथा गानदों मादैया ओमफ्राय मा मावनो नागिरदों मोनथिगौना मादैया थास' बिबार खानो नागिरदों थास' बिबार ओंख्रि जानोसैलाय दिनै ओमफ्राय नै बिराद मोजां आंनि न' गुदियावनो सनाफोर जेरावबो थांनाङा मादैया ओरैबायदि मोजां जायगाखा बेयावनो माव बेयावनो दां बेयावनो जा मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों नै दिंखिया बिराद मोजां दं नै नायलाय दिंखिया जोब नै मोजां दिंखिया दं नालाय नै बियो नै अयथासार मोजां मा नोंसोरबो मैगं खानो फैदों नामा हो मैगं खानो फैदों जेराव थाङो बाव थांफायो दाउनि जारफ्रा नै सनाफोर थनासो होनलायलांबाय न'नि गुदियावनो जा मैगं थाइगं दं आंना मोनबाय नै सनाफोर बेसेबां मोनबाय नै बिमा फिसाल' मालाय आंना फिसा हौवा गिदिरा जाया बिमा फिसा सानैल' जागोन मेरलासो हाथायाव बेखौ बायबा 30 थाखा लागौमोन 30 थाखा नङाबा 40 थाखा मुथानै थेख्ला आंना नै दाउलाया सनाफोर मादैया नै जानोसैलाय मादैया दिनै जि खुसि नै बानलु किं सिलि आसार लाबाय मादैया दिनै ओंख्रि गोथावखाय जा खुसिखा सनाफोर मादै जासुलिया अमा बेदरजों खांख्रिखलाजों फ्राय ओमफ्राय आंनि फेभारिट अमा बेदरजों थास' बिबारजों सबायजों ना गोरानजों ओमफ्राय बिनिफ्राय गोथावसिन मा ओंख्रि नांगौ आयौ माखौ जानो माखौ दोननो मोनलायथारबायलै मादैया आयै इसको सब इसमें डालेगा रे भाई गोथाव बाबाव माखा जानांगौ माखा जाथारनांगौ आरो लुनोनो दिगदारथार थास' बिबारखौ माखा लाखासै फेहेले माबासो मोनजाबाय सबाय सनाफोर सबायजों ना गोरानजों बेबो गोथाव जाथारदों लागायला लुगायला ग्ल' गाग्ला होखानोसै मादैया दिनैना ओंख्रिया बिराद गोथाव सनाफोर आंना ना थास' बिबार किं सिलि वाव बानलुआ एसाथारहाय बानलु एसा थास' बिबाराव ओरैनो मिलौनायनिल' बिमा फिसा 6था होदां दरथाम नोंनो बेदर थाखाबाय बेखौनो बिराद गोथाव जाखादों थास' बिबारा सनाफोर मैथाजों संनाङा थास' बिबाराव लेबु सेबना होबा गोथाव मिलौओ मैथाया मिलौनायखौ दानो लेबुआ मिलौहोयो खांख्रिखलाखौ आं बिदि जायो
लदब अरलायनाङा सयथिबो सबायाबो कुकाराव रुवाखै आङो अपेन सारायावसो रुदों बिदि अपेन रुबा गोदोनि सबाइ ओंख्रि गोथाव मोनजाथारो खारै होना रुबाय गोजानो मन'बानो हाबा बिराद गोथाव जाखादों थास' बिबारा फाग्लासो आं गोथाव मोनथारो आं मानिनि जाब्रां होदो कुकाराव रुदो मेंगुलायथारबाय आं आयो मादैया मेंलायथारबाय ओंखाम जानाया बिदि थाब थाब जायाबानो ओंखामखौनो जानो हाया निजि जाबाथाय ओंखाम जानो हाया गब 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 सोबासो हाया ओमफ्राय आंथ' जानाया जोब्बाय सनाफोर खाथ' होमबालाय दस्रा फिस लाबोबानो जायोना नै फिसाजोनो जुथा नायदों ओमफ्राय जुथायानो जेराहाय बाटा कम्पानि ना बे बाटाबाबो आजिखालि दुप्लिकेट जाखोना माखो माथो जोरथारला बाटाखौनो लांबाय थाखायो माथो आंनोबो नायगौमोन आङो ओमफ्राय मेगनाव नाङाखै सेन्देलखौनो आंनि थाखायबो नायदोंमोन नैबे डिजाइनखौथ' हलाय गानबाय थायो आं मेगनाव नाङालै आंनाव बिदि सेन्देला जा गायदेव आरो मैगं संदों ओइ साम' लादाया बेसेबां खोन्थाद' 100 माथ्र' आरो बै सुजियालाय बेसेबां खोन्थाद' सुजिया 80 थाखा माथ्र' थाइगिरालाय 100 औ गासिबो आंहा बौ बाजाराव बाजार नायदोंहाय नै मैगं नायदों बायगान गोलैलाबायबाय नै मानो गोलैलाबायखो बायगानाय उठाव
ओइ बुन्दु नोंनि बहलखौनो लांनांसिगोनलै नागिरबाबो मोनाखै गोसा बहल मानो मा दाम दा जोसानो नामाब्रा बेसेबां खय थाखा दे मुं मा बेलाय आसि देखायबाय मा बुस्थु बेयो खय थाखा जाखो बे देखायनाया 60,000 आयु नुदों क'क्राझाराव बहल सेरसेनि दामा 60,000नो खेला मोनदों लादो दे आधा केजि बोराय बुरै सानैल' जा सानै मानसियाव खय केजि जायो दे बुं नायहरलायबावा देलाय मोजां नायलाय गारि हजालायो ना टनटनाथार मालाय जि लाब जादों ना दिनै खुसिथार हाजोआव बोरायखौ देखायालै ओरैनो बिल्डिं लुना लुयो बिल्डिं लुनांगौ बिल्डिं लुनो फैसा जमायदों बिल्डिं लुनो फैसा जमायदों आंहा दे एरना हर दे आंनि चेनेलाव एरना हरजोब नाखौ आधा फवाल' जायो नामा नै आंनावबो सुमफ्राम दंलै आं होफैगोनथ' बायबा खोनाबाय बायस'बा आं फानफैगोनथ' सुमफ्रामखौ फाननाय नङाब्रा प्लेट बायदि हर हा फैदो नै मेडिकेलाव हाबफैलायबाय एसे प्रब्लेम जादों देहाया नै आङो ना ओरै बैयाव सासे आब'नि गुमै गोमादों नालाय बेनि सारादुनि एसे माबा फैसा हैनानै नैबे सिनाव हाबफैलायबाय नै दखाननिफ्राय फैना ओइ बासैनो आङो हरैहाय आब'मोनाव थांनानै नै लावजिमोनाव आरो फैबाय आयुहाय आं फैनायखौ खबर गैबावा गावस्रा रायलायलाय माबासो नायलायलायबाय थाबावबाय ग्रुपनि मेसेज हरदों नालाय बेखौ फरायदों आयु माने एसामिस इंलिस आखरै ओमफ्राय आं रोङा नालाय सुद्रायगासिनो दं आरो नों अहाकालि गस गरा फट' आपल'ड आयु गरा नुदों लबजियाबो देनजार रोंगौ आं लेखा रोङा नालाय दाना आङो फार्स्ट फरायजेननायाव अहाकालि होननायखौ अखालि होनलायलायो मारै होनदोंमोनलाय अहाकालिखौ अखालि बिदि होनदोंमोन नामा नोङो ग्रुपनि मेसेज फैनायखौ नै मालाय लावगिन न'आ नै बिल्डिं देन्जार मोजांखा मालाय लावगिन न'आ मालाय बिल्डिं आंना पार्टनारफ्रा बिल्डिं जोबलै आंनाल' गलाम आंल' गलाम लबियाबो माहाजोनबावसो आं सबसे गलाम नंगौ नै दराबो जि मोजां ओइ दरा जि साइज नायलाय बिसिना आयु सनानि दर मालाय बोराया बेना सार्भिस मावो मास्टार मालाय मास्टार मावो मालाय मास्टारजों हायो नामा नै खोरखिफ्रा डिजाइनफ्रा मालाय सोर डिजाइन मोजां मोन्दों नायनानै लाखानै आयु खोरखिनि डिजाइना मोजां जादोंथ' मालाय मास्टार बाबुनि केलकुलेट मालाय मास्टारनि केलकुलेट आयु नै बिथिं बाथरुम माबा माबि ना ओरै नै ओंखाम संग्रा किटचेन ओइ मालाय देखायजानो बायोना आं देखायलाहाय एसे एक्सप्लर खालामबाय आरो बिल्डिंआव फैनायखाय बिल्डिं गैया नालाय दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों आं लावगिनि बिल्डिं हाबनायाव आंनि चेनेलाव बथल क्लिप खेला गेलेग्रा लावगि बियो मेंबाय सनापुर आङो नै दखाननिफ्राय फैनानै आरोबाव जमा जाफैबावबाय बिजनिनि सासे बिनानाव हस्पिटालाव लोगो हमनानै जि मोजां होनलांदों आंखौ नंगौना नङा नंदोंमोननो नोंखौ दहाय ओमफ्राय बे जासुलिनि दखानखौ देखायनो होनदोंमोन ओमफ्राय नायनो होनदोंमोन जेबो माबानाय जायासै दे नायबाय थाल' जारौ जासुलि आरो लबियानि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय अननानै साहा मोनलोंबाय नै जोंहा लोंदो साहा जों माबा माबि लोंलाबाया साहासो नै जोंहा लोंखांबायमोन सासे गोदान आलासि जाग्रा गैयाबा हाथाराहाय
मेकआप फुनदों ना माथो मेकआप नङा थारमाने क्रिम गैयैया सप्ता खननैसो जाबाय थाव नारेंखौल' फुनबाय थायो ओमफ्राय दाना दिनै मा गोसो जादों आं मुलतानि मिट्टिखौ एसे फुननाय नायनाहां होननानै फुननायदां मुलतानि मिट्टि माबा क्रिम बायदि नोङो इउटुबार लायानो जेबो रोङा आं बिदि मेकआपबो मोनथिया मुलतानि मिट्टि ना सुलतानि आं बिदि देलायनायजों लेनदेन गैया मेकआप नङा मुलतानि मिट्टिया मोनसे हा खिन्थु जोंनि बे क'क्राझारनि मानसिफोरा मुलतानि मिट्टि होनोना चन्दनसो बे बुस्थुआ चन्दनसो आंनि दे लोंदो लुबैया मा सावरायबायनानै साहाखौ लोङा ज' थाबासो सावरायबासो खोथा ओंखारो नालाय जि सावराय हागौ लुबैया आबै बुरैसो दे लोंदो सावरायनायबो जेना